सरकारे जाते हनकाले बनाय दिए गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोनथाय दं बेनिखायनो जों नांनांगोन जुजिनांगोन मुंख्लंनि थाखाफोरखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानै जों आसा खालामनानै दंमोन दा बेफोरखौ आसा खालामै जोङो गासिबो दंजोबो इन्ट्र भिडिअ जायखौ नुदों जोङो लासैनो सावरायलांबाय थागोन गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय थारैनो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बर' हारिनि गांनाय उखैनाय बर' हारिनि हास्थायनायफोरा जाफुंजोबसिगोन होननानै जोङो मोनसे समाव आसा खालामदोंमोन आरो बे आसा एबा मिजिंजोंनो जोङो जेब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जादोंमोन बै दिनाव जोङो जोबोद रंजादोंमोन जोबोद मोसादोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै बैफोर रंजानाय आरो बैफोर खुसिनि मोदैया उल्था जानो थांगासिनो दं आरो जाबोगासिनो दं जायनि थाखाय दिनै गाव गावनि नंगुबै थार मोनथायखौ मोननो थाखायबो गोबां माने मुंख्लं बारग' एनडिएफबिफोरनि न'खर आरो बेजों लोगोसेयैनो गोबां बारग' एनडिएफबिफ्रा मोननांगौ मोनथायखौ मोनैनि थाखाय जावले जावले खुद्रिनायखौ नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे बिटिआरनि एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोबथेसालियाव थानाय गासैबो बारग' एनडिएफबिजों लोगोसे मानगोनां सिबिजाथाव रन्जन दैमारि सारखौबो उरां अख्राङाव फैसिगोन होनदोंमोन नाथाय दिनैसिमबो बेफोर मोनसेबो मोगथाङाव जाफुङाखिसै दा बेफोरखौ लानानै जोंनि बर' हारिया बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव मोनसे सन्देह जानानै फैदों जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो माबायदि जोंनि मोनथायफोरखौ मोनगोन आरो जोंनि साननाय हनाया माबायदि जाफुंगोन बेखौ मोनसे संखिखांनाय बायदि फैदों दा बिदिनो माखासे भिडिअफोर ओंखारदों माखासे मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोरा मुंख्लं जानायफोरनि जिहेथु एक्स ग्रेसिया बेखौ मोनफुङाखै दा गोबाङानो बे मुंख्लंफोरनि मोननो गोनां रांखौ आजावनो न'खराव मानसिबो गैला होननानै बिथांमोना सरकारनि सायाव खुद्रिनाय फोरमायदों बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदिनि अब्ला दिनैसिम जोङो खोनादोंमोन जोङो बेयाव बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो मुंख्लंनि थाखाफोरखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानै जों आसा खालामनानै दंमोन दा बेफोरखौ आसा खालामै जोङो गासिबो दंजोबो दा सोरबाया बिमा बिफाया रुंसारि जालांबाय बिफा थैलांबाय दा बे थाखाखौ नाजावनोबो मानसिबो गैया ओरैबायदि जानानै दं आरो ओरैबायदि खस्थ' भुगिनानै दं बिसोरो दिनैहाय बिसोरो भिखारि बायदि जानानै थाहैबाय सरकारा जुदि जोंनि बे मोनथायखौ जोंनो होआब्ला जों मोनसे गोख्रों राहा लानाय जागोन जोङो प्रमद बर' आरो गबिन्दनि दरखं मोखाङाव थांनानै जों हस्रि खावनाय जागोन बायध'था जागोन आरो दा जोंहा गासिबो मोनथाय दंखाजोबो दा बिथांमोनहाबो जोंनि फिसा फिसौ बा एक्स एनडिएफबि गासिबो बिसोरखौ लानानैसो बिसोरबो दा जिरायनो मोन्दों लिडारगिरि जानो मोन्दों दा बिथांमोनहाबो जाहाथे अननानै जोंनि बे मोननांगौखौ होयो थाबैनो दा जोंहा दिनै समासो बारग'लायलांसै दासिमबो जेबो खा खबरानो गैया दा जों खोनादोंमोन आरो 360 जनखौ लिस्ट जाबाय होननानै दा बेबो दिनैसिम थारिखबो गैया बारायबो गैया दा माब्ला होगोन बेनि जेबो खबरानो गैया बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय जे आथिखालाव मुंख्लं जानाय बारग' एनडिएफबिफोरनि न'खरा मा अबस्थायाव दं आरो बेजों लोगोसे गोबांथार माने रिहेबिलिटेसन मोनै बारग' एनडिएफबि बिथांमोनहाबो बबे हालोदाव दं आरो जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडिएफबि बिथांमोनहाबो मा अबस्थायाव दं नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय बे भिडिअनि गेजेरजों नाथाय बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोङो रावबो बेफोरबायदि जागोन होननानै जों आसा खालामाखैमोन जे जायफोर मोननांगौ मोनथाय जायखौनाखि मोनथारनांगौ जेरै बे मुंख्लंफोरनि मोननांगौ रां आरो नैबे बारग' एनडिएफबिफोरनि जिथु रिहेबिलिटेसननि रां बेफोरखौ माने सम मथे मोनोब्ला बयहाबो संसार जानायाव बा रायजो जानायाव हेफाजाब जागौमोन मोजाङैनो दिनै नुनो मोन्दों गोबाङानो गोबां एनडिएफबिफ्रानो माने न'खरखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफ्राव दिन हाजिराबो मावनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसेनो जोबथेसालियाव थानांनाय जायफोर गोथाङैनो गोथै बायदि जानानै दं
बिथांमोनखौबो माने गोसोखांहरोब्ला गोसोआव जोबोद दुखु मोननाय मोनसे फैयो। दा आं बिनि सायाव गोबांथार बुंथ'ला आरो दा मोनसे भिडिअ दंबावो बे गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय जावले जावले नैबे बिआर फेरेंगा सारनि समस्थियाव PMAY न'नि सायाव इसिबां जाख्ल'नाय जाबाय थादों दा बेखौ जोंना EM सारा नोजोर होदोंना होआखै गोबां समावनो माब्लाबा रनिकाटा BCDC माब्लाबा थाइखाजरा BCDC आरो नै दा गोदानै रिसेन्टलि फैबावबाय आस्राबारि BCDC आव সরকারে যাতে সোনকালে বনাই দিয়ে সোনকালে বনাই দিব আমার ঘর হবই লাগে আৰু সব সোমাইছে আমাৰটো 10 কিস্তি ওলাইছে পইচাটো সব মেম্বাৰত দিয়া দিছে এখনো ঘৰটো কমপ্লিট কৰা নাই 3 কিস্তি লগত কিমান পইচা দিছিলে আপুনি 3 কিস্তি 1,32,000 মান 30,000 কাৰ হাতত দিছিলে পইচাটো মেম্বাৰ হাতত মেম্বাৰৰ নামটো কি মিথুচিলাক মৰ্মু এতিয়া আপুনি গমেনো কি কিবা জনাব আপোনাৰ ঘৰটো কমপ্লিট হ'ব কমপ্লিট কৰিব লাগে ঘৰটো কমপ্লিট না কৰিব যদি এখন ব্যৱস্থা কৰিব আৰু মেম্বাৰৰ হাতত পইচা মানে জমা দেওয়া কোৱা কথা অফিসত জমা দিছেও আৰু অফিসৰ পৰা ঘৰ বনাব বলে কৈছিল এখন 2 বছৰ বেছি হ'ল এখন পৰ্যন্ত ঘৰটো হোৱা নাই মোৰতো এনে ভাঙা পটা ঘৰতো মই ঘুমাই আছো এতিয়ালৈকে মেম্বাৰত আমি লগ পালে আমি কই মানে কেতিয়া ঘৰটো বনাব হ'ব কতবা কয় কি ইটা পাওয়া নাই কি পাওয়া নাই আমি কিছু ইটা পাই না কি না পাই আমি ইটা না জানে ঘরটা ভাঙা আছে ঘরটা বানাবার লাগে दा जोबथारनायाव मोनसे भिडिअ दं भिडिअ माने दुखु गोनां भिडिअजों लोगोसे बेयो मोनसे देंखो बिक्रम दैमारी बिथांनि रोजाबनाय जाय मेथाइखौ बिथाङा जेलाव थानाय गेदेमा रन्जन दैमारी सारखौ नोजोर होनानै बिथांनि गोसो गोरबोनि खोथाखौ मेथाइनि गेजेरजों बेरखांहोदों अन्नानै बे भिडिअखौबो एसे नाय आरो गोसोजों गोसो मा मोन्दांथि मोनदों प्लिज कमेन्ट खालामहर आं बेयावनो दङ आं बेयावनो काहिली पाराते एपिबिएन केनि बान्दोआव थेलेब फिसा देरायावनो काहिली पाराते एपिबिएन केनि बान्दोआव थेलेब फिसा देरायावनो नङा बियो आंनि आंगो गामि नङा बियो अदला खासिबारि नङा बियो आंनि आंगो गामि नङा बियो अदला खासिबारि आंनि गामि आंगोनि गामि जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया जोंहा राव हारिमु दं राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं बेनिखायनो जों नांनांगोन जुजिनांगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि